गुड मर्निं लोगोफोर सोर सोर सिखारखो फुंनि 6टा बाजि जाबाय जोङो मर्निं वाक खालामनो ओंखारलांनोसै नाथाय माबायदि नै बिखुङाव थफ्ला मोनसे बानानै आरो थफ्ला मोनसेया बिफाजों खारफाबोगासिनो दङ उन उन बोथोराबो बिराद गुसुथार दिनै दोमैलुलुसो जागोनदां सान्दुं दुंनाय नङा नामाथाय माथो माब्लाबा टाइमाव दाबायदियाव सान गोरलै ओंखारो बोथोराथ' ख्रिस्टमास मागो जाहांबाय एसे एकदम महरा सोलायहांबायना गुसु थान्दानो जोंहा नै माबा इउनिफर्म बायदि गोजा जाबोजोब्बाय फिसालानियाबो फिसाजो बिमानियाबो गोजा आरो गाहाय लंपेन्टआलाय ब्लु कालार जाबाय सानैनियाबो बोरैबा मालाय बिसोराहाय जुथा मोजा गानदों आंहा हावै सेन्देलजोंनो आरो मर्निं वाक खालामनो फैनाया नै सानैजों बिफानि एकदम जेरक्स कपि बिफाया मा खालामो बेखौनो खालामफायो बिफाया जेखौ थिनो बेखौनो खालामफायो सिला बिरनाय जाबायनो आरो खारनायानो आरो उल्था खारनाय जाबाय आरो बियो गोग्लैबा मा जागोनथाय गथ'आ बिफायाबो बिफाखा जि असदा फोरोंखायो नै एक्सारसाइस खालामबाय सानैजों मालाय बिरादनो बिफाया जि खालामो बेखौनो खालामो गावहाबो जायाफ्रामानो नायनोसो मोजां नुलायलाङो बोरैबाबा गथ'निखाय फुंनि समखाय रावबो गैथारा मानसिफोरा थांलाय फैलाय गारि मटरबो गैयैखाय फुं समाव बेबायदि एक्सारसाइस खालामनो मर्निं वाक खालामनो बिराद मोजां जायो बे डिसि अफिस एसपि अफिस बिथिंजाय डिस्ट्रिक्ट सेन्टार बे लामाया नै सिनारिफोरा बिराद मोजां जानानै दङ गारि मटर गैया बिरादनो बेरायनानै मामे मेंबाय मेङाखै आव उन्दुनो ओंखारफिनबाय ओइ मामि ओइ नक बेलानि मामिया बा मर्निं वाक खालामखांनानै फैनानै साहा था लोंखांनानै आङो न' फोसाबनो होननानै सोंबाय आबिरनाव आं बेखौ बोखानोसै दे होननानै बार्थडे जोबनायानो बेसेबांबा गोबाव जालांबाय थेवब्लाबो बार्थडेनि साजायनायखौनो मोनसेबो बोखानो होआ दासिमबो बेबायदिनो जोंना न'आ साजायनाया बेबायदिनो थाबाय थानांगौ बेलुन मोनसेबो गानो मोना बोखानो मोना दाख्लै दिवालियावबो बोखानानै गेटआव गायनोसै बेलुनखौ होनबाय जि गाबबाय बाब्राबनो हाजार न' सिबखांबाबो बिना जुथा गाननाया न' सिङावसो गानो बाहेरायाव गानबानो जायो बाला उदैया लाबोफिनजोबो देरफिनबायथ' फुङाव खारग्राया खारला नालाय गेन्द्रा जाफिनबाय दाइथिंआबो गैला फेल जाबायना दस्रा दिनावहाय लेंहरलायनाङा एकदम जासिलायनाङा मुलि बथल लानाय नुबानो लोंनो होननानै खारबोयो मुलिया गोदै जायो नालाय गावसिनि मुलिफोरा दा कफ सिरापा बिराद गोसा आलौज्रोनो थुलुंसिनि नामाथाय आरो एन्टिबायटिक दं मोनसे बेथ' बिराद गोखाखा लोंनो बाखायो एन्टिबायटिकखौ एसे सानैबो दा लोंथारा आरो जासिबाबो लोङा खुगा सेरखावनानै दौवाबानो उफाय गैया सासेया खुनुरुखुम लोंबाय मोनसे आरो दंबावो खुगा सेरखावनानैसो जबरदस्ति दौनांबाय सासे खारबावबायसो बिनि सायाव आरो लोङा होननानै उफाय गैया गथ'फ्रा सानैबो जि लोमजादों जि गगा मोनदों मुलि दौवाबानो जाया जि खस्थ' मोनो गथ'फ्रा थाब हामथाथोंसै अन्थाव बाथावनो बास्केटबल होनलाय कासाबल बाबा टमेट' होनलाय भेजिटेबल बे बाबोल्स मोनसे न' गंसे सेम्पुनि नामानि न' गंसे फिस्ला खालामजोबो बाबोल्स गेले जेसेबांनो फुजा जालांदों लोखि फुजा दुर्गा फुजा खाथियाव बे बाबोल्सखौ लाबो बेबायदिनो सुगदाव फैबाय थायो आरो बिगै आरो खनै जानो नागिरो फेम्फोनाखौ थुखैनायनि सिगां दसे सान्दुङाव थाहोनोसै ओमफ्राय नै बिदा बिनानाव दिम्पोलजों आबिरजों मालाय बादोल बरसा बिजुलि मेथाइ खनदों बिनानाव आरो आखाइ हमनो थिनगासिनो बेहा आखाइखौ हमा आखाइ हमनानै मोसायैनि सिबाया रागा जोंलायलायबाय गाबलायलायबाय जसोनानै आरो सासेया नै बिदा बिब'खौ नायै मोसाफागासिनो टिपुरियाबो बादोल बरसा मेथाइ दामबाथाय बेहा मा जायो बिराद मोजां मोनथारो आरो गुलापि सारारा दामबाथ' बाब नांला नोंथांमोना सोर होगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टखौ सोर एप्लाइ खालामखो आं एप्लाइ खालामथ'वाखै नाथाय आंबो होगोन आंनि थाखायथ' सम दिहुननानै फरायनांगौआ बिराद गिदिर दावहासो थेवब्लाबो फासयनानै थायालासे सम दिहुननो नाजानानै होनायनायनानै नांगौबा फेल जानोसै ना मा होनो एसां बुरजा आं लेखा बायदोंमोन 5000नि फरायगोन बायदि आवगायावनो बायदोंमोन दानि नङा फरायनोनो मोना नाथाय टाइम दिहुननांगौआनो थेवब्लाबो नाजानो बेनिफ्राय आं माखासे नट्सफोरबो बायदोंमोन बेखौहाय सेटिं खालामनांगौ दङ प्रिन्ट खालामनांगौ दङ बेनिफ्राय नायनोसै मा जायो
दाख्लैनो सेटिं खालामनो होननानै जिरायदोंमोन आङो बिसोरो पिपिटिसो नालाय मोनसे पेपाराव मोनसेल' कुइसन एन्सार फैनो नागिरो बेखायनो बेखौहाय गोदान सेटिं खालामनानै प्रिन्ट खालामनो नागिरदोंमोन आङो नाथाय गैया समखौनो मोना। नोंथांफोरा माबायदि प्रिपारेसन खालामगासिनो दङ खोन्थाहर अननानै जाहाथे आंबो नोंथांमोननिफ्राय हेफाजाब मोनो आरो जाय बिथांमोनहा होगोन बिथांमोननो सिगाङावनो बेस्ट अफ लाक होखानाय जाबाय आरो। बेजों लोगोसेनो आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ आरो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों।